खिन्थु रावबो गैयाबा जों मा ओरैसो जों दा गुबुन मायबा मायबियाव गिदिंबाय थायो जों माबा जायोथ' मा होनो जों देखायनो हाया जेबो नोंसिनि बडलेण्डआव मा दोङो जोङो गावसोरनि जायगायाव सोङो नोंसिनाव मा दोङो मा नोंसिनि हारिमुआ मा जोङो मिथिनो लुबैयो अबभियासलि जों भिडिअस बानायो एन्टारटेनमेन्ट जों एन्टारटेनमेन्टखौ बानायनायनि अनगायैबो जोङो नलेज आपके सामने एक बड़ा सा रेड बटन है दबा दिया आगे बोलो दाख्लै बावैसो जि सासे हमजाखांबाय हालां बाजार फेसबुक माने एडमिना दा दिनै मोनसे भिडिअ पस्ट खालामनायखौ नुनो मोनदों टुरिज्म डिपार्टमेन्टनिफ्राय जेबो खामानि मावनायखौ नुनो मोनाखै होननानै फंबाय मा होनदों सिगांनिफ्रायनो होननानै बाथ्रा बुंगोन जेनेबा मा बाथ्रा खोन्थानो बे बिभइस बे फंबाया गोबां खस्थ' खालामनानै फलोअर्स खामायदों जिहेतु बियो रावनिबो जानानैबो बुंनो थाङाखै जानांगौ बा जानानै बुंदोंबो जानांगौ आं बेखौ बुंनो थांला नाथाय हालां बाजारा बिथांनि जि गुबुन सासे भिडिअ बानायग्राजों मोगा-मोगि खालामनायाव जोंनि बडलेण्डनिफ्राय मा देखायनो बेखौ जों देखायनोनो हाया मा होननानै खोन्थानो बेबायदि बाथ्रा बुंदों राइट नाथाय हालां बाजार बिपिएफ होननाया बा बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा बे बाथ्रा बुंनायखौ एसे लाजिनाय मोनदों आरो बिथांमोना गावसिनियाव दायखौ दोनजानो गिनानै गिबियावनो बे भिडिअखौ भाइरेल खालामदों जेनेबा टुरिज्मखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय सानफा एफा खामानि मावबाय थानांगौ नाथाय हाग्रामा महिलारी सारनि दैदेननाय सरकारा टुरिज्मनि सायाव जेबो गोसो होआखै जेबो डेभेलपमेन्ट खालामाखै इभेन मानगोनां प्रमद बर' सार फैनाय समावसो मानस नेशनेल पार्कआबो जादों आरो बिनि गेजेराव गोबां मा होनदों टुरिज्म जायगा दा जाहांगासिनो दं जायखौ मा होनदों मेजारमेन्ट बा जुदि जोङो सुनायना नायोब्ला खोन्थाजाथावना नङा सानो फंबाया बे एनिथिं माबाया बिभइसआ दा बेवहाय हालां बाजारा लाजिनांगौ बे बाथ्राखौ बुंनानै लानो जे बिथांनि भिडिअखौ लानानै इउज खालामनो लाजिनांगौ दा नोंथांमोनहा सिगाङाव खालामनायमोनब्ला बिभइसआथ' देखायनो हागौमोनदां दा दिनै मानगोनां प्रमद बर' सारा बानायलांगासिनो दं लासै साननैसोनि उनावहाय बा बोसोर 4 बोसोर 5 10 बोसोरसोनि गेजेराव नायदो नोंसिनि बायदि सम मोनोब्ला अब्ला बे डेभेलपमेन्टखौ नायदो दा 3 बोसोरनि गेजेराव बबे मोनसे टुरिज्मखौ डेभेलपमेन्ट खालामख'नो हागोन बे एसेल' रांजों इभेन आरो नोंसोरो 3000निबो बारा लाइबिलिटिस एबा दाहार खालामनानै गालांबाय अब्ला फोथायनोसै मानसिखौ एसे रायजो राजाफ्रा बेखौ एसे बुजिनांगोन दा बिथांमोना माबायदि नुदों जानला मानला बुंदों कमेन्ट खालामदों जानला मानला भिडिअ पस्ट होदों इभेन उइदाउट एनि नलेज दा दिनै मानगोनां प्रमद बर' सारा रांखौ बाहायनो सानब्लाबो नोंसोर दाहार खालामनानै गालांनाय जाय लन लानानै खामानि मावग्रा न' लुग्रा बिसोर मोनथिगौ लन माने मा स' नोंसोरो दाहार खालामनानै गालांनानै बै दाहारखौ मानगोनां प्रमद बर' सारा सुख'नांगासिनो दं अब्ला दाहारखौ सुख'नो ना डेभेलपमेन्ट खालामनो अब्लाबो इभेन मानगोनां प्रमद बर' सारा गोबांखिनि बिथांनि दिमागजों बिथांनि दैदेनगिरिफोरनि दैदेननायजों मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायजों गोबांखिनि खामानि मावदों बै बे रांखौ दाहारबो होबाय आरो डेभेलपमेन्टबो खालामबाय आरो बिनि गेजेराव गोबांखिनि बिनिफ्राय आरो मा नांबावगौ दाहार गैयामोनबाथ' आरो गोबां डेभेलपमेन्ट जाबावगौमोन दानि नै एबार 10 बोसोरसो आरो मोनबावोब्ला नायदो गेरेन्टि बेफोरो गोबां डेभेलपमेन्ट आरो जालांबावगोन मानगोनां रायजो राजाफोरा दा बिथां फंबाय बिभइसनि बुंनायखौ उल्था साननो हालायगौ बेनिखायनो आं बे भिडिअखौ बुंनानै होबाय दा दिनै आरो बिभइस फंबायाबो बिनि सोमोन्दै जेबो मोनथिया हसिया बुंदोंब्ला बे बेलेग खोथा बिथाङा बुजिनानै लागोन मालाय उनाव नाथाय जाय मानसिफ्रा बुजिखा हसिखा भाइरेल खालामनो थाखाय बिथांनि भिडिअखौ इउज खालामदों बेथ' बिराद गोरोन्थि गावसोरखौ मानो बुंना लायाखै बिथाङा बिभइसआ बुंदों मा होनदों माखौ खोन्थानो दा नोंसोरो 17 बोसोर सम मोनबाय मानो जेबो खालामदिया 17 बोसोराव नोंसोरो सरकार दैदेन मोनबाय मानो टुरिज्मखौ जेबो डेभेलपमेन्ट खालामनो हादिया मानगोनां प्रमद बर' सारा फैनानैसो बेखौ डेभेलपमेन्ट खालामफैबाय अब्ला दाया सोरनि दा दिनै बे बुंनाय भिडिअखौ नोंसोर इउज खालामनानै उल्था बुङोब्ला जों जाम्बा जाम्बि नङा जों रायजो राजाफ्रा जाम्बा जाम्बि नंला आरो आं रायजो राजाफोरखौ जाम्बा जाम्बि जानो होखाया
बिथांमोना जुदि उल्टा बुजिदोंबा आं बिथांमोननि बुजिनायखौ आङो एक्सप्लेन खालामना होगोन स' बेनो स' 17 बोसोरनि गेजेराव नोंसोर बे टुरिज्म डेभेलपमेन्टखौ खालामनो हायोमोन नाथाय खालामनानै होआसै गोबांखिनि दाहारसो खालामना गालांबावबाय गावबा गाव पकेटनि थाखाय आरो लोगोसे मानगोनां प्रमद बर' सारा 3 बोसोरनि गेजेराव 3 बोसोरावबो 3 बोसोर नङा कर'ना भाइरास जादेरबाय 1.5 बोसोरखौनो हमदो 1.5 बोसोरनि गेजेराव दाहारखौबो सुख'ना होनांगौ नोंसोरनि गालांनायखौ बिपिएफ सरकारनिखौ आरो बिनि गेजेराव लायबिलिटिसखौ सुख'ना होनांगौ आरो बिनि गेजेराव मा होनदों मानगोनां प्रमद बर' सारा बेजोंनो डेभेलपमेन्ट खालामनांगौ आरो नोंसोरो बेखौबो बखिबावगोन माबायदि नायदो रायजो राजाफोर एसेबां बिथांमोना खस्थ' होनो नागिरदों नायदो दा दिनै मानगोनां रायजो राजाफोरनि थाखाय मानगोनां प्रमद बर' सारा खस्थ' खालामगासिनो दं दिनै राते बिथांमोननि दाहारखौबो सुख'नो थांगासिनो दं सुख'गासिनो दं एफा सानफा माने एसे जि बाजेट फैयो आरो बिनि गेजेराव बोसोराव बेसेबां फैयो 800 क्ररल'सो आरो बिनि गेजेराव स्कुल गायसनबाय सेल्फ हेल्प ग्रुपनो होबाय गोबां मेसिन बानायबाय हा आरो फाट्टा राननानै होबाय गोबांखिनि खामानि मावबाय जायखौ बुंख'नो हाया टपिकआ नैबेनि सायावसो नालाय स' एसेबांखिनि मावनानै आरो मावबावगोन आरो बिनि गेजेराव नोंसिनि दाहारखौबो सुख'ना होनांगौ स' लाजि एसे भिडिअखौ पस्ट होनायनि सिगां एसे लाजि कन्टेन्टफोरखौ मोनाखैब्ला एसे दलद थानाया गाहाम बेयावनो रायजो राजाफ्रा सिनायखायो 17 बोसोराव दिनै नोंसोर जुदि डेभेलपमेन्ट खालामनो हानायमोनब्ला गोबां माखासे इनफ्लुएन्सारफ्रा बेखौ देखायनो हागौमोन नाथाय नोंसोरो बेफोरबायदि देखायनो थाखाय लाइकखौनो होआखै दंफां फांसे गायोब्ला बे सानसेयावनो देरो नामा सानथामावनो देरो नामा मास मोनसेयावनो फिथाइ होयो नामा थाइजौ फांसे गायलाय सानबेसे नांगोन बेखौ देरनो आरो बिनि गेजेराव बेजों फट' लाजानो आरो बिनि फिथाइखौ जानानै फट' देखायनो थिग बिदिनो नोंसोर 17 बोसोरनि गेजेराव बेखिनिखौ मावनो हायोमोन नाथाय नैबे 3 बोसोरनि गेजेरावबाबो 1.5 बोसोरनि गेजेराव जेसेबांखिनि हायो मानगोनां प्रमद बर' सारा मावनो नाजादों जेराव फांसे थाइजौ दंफांखौ गायोब्लाबो दा फिथाइ होथ'नो हाया देरनांगोन बे नेचारेल बे समखा बेखौ नों हाजार गोसो हो हाया नाथाय माखासे मा होनदों बाथ्राखौ नोंसोर दा बेयाव उल्टा बुजिनो हागौ थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनो थाखाय